आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण, जाय बिथांमोना दासिमबो नैबे स्किम प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण, नोंथांमोनाथ' मिथिखायो बे स्किमा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे गोनांथार इम्परटेन्ट बिग स्किम। बे स्किमनि जोहै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गोरिब थाखोनि सुबुंफोरनो, जाय बिथांमोननियाव पाक्कानि न' गैया, बिथांमोननो सोहोर जायगायाव थानाय बा गामि जायगायाव थानाय बिथांमोननो नैबे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण, बे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि जोहै पाक्कानि न' होनाय जायो। नोंथाङा दासिमबो नैबे 2025 मायथाइयाव नोंथाङा दासिमबो प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि न'खौ मोननो हायाखै। नोंथाङा बेनि थाखाय बोरै सेल्फ सार्भे, गावबा गावनो सार्भे खालामनानै लानो हायो, बेनि जोङो गोनांथार आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। दानिया नोंथाङा सेल्फ सार्भेनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो। नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामब्ला नोंथाङा प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि थाखाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायोब्ला नोंथांमोना फैबाय थानाय नैबे 2025 मायथाइयाव प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि न'खौ लुनो थाखाय नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोनगोन। गिबियावनो बेयाव बेनिफिट होयो, आं बेनि आपडेटखौ होनो नोंथांमोननो, जाय बिथांमोना मिथिया। नोंथांमोननो बेयाव फाइनेन्सियेल एसिस्टेन्ट, नैबेयाव रांखावरियारि मदद होयो। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 1,20,000 बेखिनिखौ मोनो, जाय बिथांमोना प्लेन एरियायाव थायो। आरो नैबेयाव जाय बिथांमोना 1,30,000, बियो जाहैबाय नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों पार इउनिट फर हिल एरिया, डिफिकाल्ट एरियाज एन्ड IP डिस्ट्रिक्ट, हिमालयान स्टेट, नर्थ इस्टार्न स्टेट एन्ड इउनियन टेरिटरि, जम्मु काश्मीर, बेफोरबायदि जायगायाव जुदि नोंथाङा थायोब्ला नैबेयाव नोंथाङा 1,30,000 बेखिनि रांखौ नोंथाङा प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि न' लुनो थाखाय, पाक्कानि न' लुनो थाखाय रांखौ मोननाय जायो। बेयाव नोंथाङा एप्लाइ खालामनो मा डकुमेन्ट नांगोन, नैबेयाव नोंथाङा हारसिङै फैनानै नायजागोन। नैबे प्रधान मन्त्री आवास योजना माइ स्किमाव फैनानै नोंथाङा नायजागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों डकुमेन्टआ मा डकुमेन्ट नांगोन। नोंथांनो बेयाव आधार कार्डनि गोनांथि जागोन, जब कार्डनि गोनांथि जागोन, बेंक एकाउन्टनि डिटेल्सनि गोनांथि जागोन, SBMनि नाम्बारनि गोनांथि जागोन, आरो नैबेयाव एफिडेभिट नोंथाङा बेयाव होनांगोन। नोंथांनियाव पाक्कानि न' गैया, बेफोरबायदि नोंथाङा एफिडेभिट बेयाव बानायनानै, बा नोंथाङा गावबुरानिफ्राय लायनानैबाबो नैबेयाव नोंथाङा एफिडेभिटखौ होनांगोन जेब्ला नोंथाङा प्रधान मन्त्री आवास योजना स्किमनि थाखाय एप्लाइ बानायो। दानिया जोङो नैबे बेनि एप्लिकेसन प्रसेसखौ जोङो बेनि आपडेटखौ नायनोसै। बेनि एप्लिकेसन प्रसेसा अनलाइन जायो, नाथाय नोंथाङा बेखौ हारसिङै अनलाइन एप्लाइ खालामनो हाया। नाथाय बेयाव मोनसे गभर्नमेन्टआ प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण पर्टेलाव मोनसे सेल्फ सार्भे बेखिनि सुबिदाखौ बानायना होनाय जादों। नोंथाङा जुदि न' मोनाखै, अब्ला नोंथाङा दानिया गावबा गावनो सेल्फ सार्भे खालामनानै लानो हायो नैबे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि जोहै। जेब्ला नोंथाङा बेयाव सेल्फ सार्भेनि थाखाय एप्लाइ बानायगोन, नोंथांनि गासैबो इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायोब्ला नोंथांनि नैबे प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनि न'खौ प्रभाइड खालामनो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांनि न'आव मानसि सार्भे खालामफैगोन। बे सार्भे खालामनायाव नोंथाङा सायख'जायोब्लाथाय नोंथाङा नैबेयाव एप्लाइ अनलाइन खालामनांगोन। बेखौ नोंथाङा हारसिङै हाया, बेखौ VCDC बा ब्लक लेभेलनिफ्राय बानायगोन। नोंथांनि डकुमेन्ट डाटाखौ लाना थांगोन जुदि नोंथाङा सेल्फ सार्भेयाव बेयाव सिलेक्ट जायोब्ला। दानिया नोंथाङा सेल्फ सार्भेखौ बोरै बानायनो, जोङो बिनि आपडेटखौ नायनि। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय हारसिङै नोंथाङा गुगोलाव बे सेल्फ सार्भेखौ बानायनो थाखाय नोंथाङा सार्च खालामनांगोन PM आवास। नोंथाङा गावबा गावनि नैबे सार्च ब्राउजाराव थांनानै प्रधान मन्त्री आवास बेखौ सार्च खालामनानै होबानो जाबाय। नैबेयाव नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नैबेयाव मोनसे लिंक नुनो मोनदों प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण, नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। नोंथाङा बेयाव मोनसे नैबेयाव एप डाउनलड खालामनांगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनो नांगोन। 3 डटआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनगोन। नैबेयाव नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नैबे आवास प्लास 2024 सार्भे, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै दानिया बेयाव मोननै नोंथाङा लिंक नुनो मोनगोन।
दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांमोना मोनसे एपनि लिंक नुनो मोनदों नैबे लेटेस्ट एप भार्सन फर आवास प्लास 2024 सार्भे नोंथाङा नैबेयाव लिंकआव क्लिक खालामनानै बेयाव मोनसे एपखौ नोंथाङा डाउनलड खालामनांगोन आरो नोंथांनो नैबे मोनसे एपखौबो नांगोन आदार फेस आरडि नैबेखौ नोंथाङा प्ले स्ट'राव मोनगोन नैबेखौ नोंथाङा डाइरेक्टयै नोंथाङा बेखौ क्रोम ब्राउजाराव डाउनलड खालामनानै अपेन खालामनानै एप्सखौ नोंथाङा इनस्टल खालामना लाबानो जाबाय दानिया नोंथाङा बे एप्सखौ इनस्टल खालामनानै बोरै नोंथाङा बेयाव सार्भे सेल्फ सार्भेखौ बानायनो बिनि आपडेटखौ आं नोंथांमोननो एसे खोथाहरनि दानिया नैबेयाव आङो एप्सखौ ओपन खालामनानै खुलिनायाव नैबे स्क्रिन रेकर्डिंआव जेबो बेयाव श' जायाखै बे प्रब्लेमा नैबे एप्सनि सिकिउरिटि पारपसनि थाखाय जादों बेनिखायनो आं नोंथांमोननो नैबेयाव सेल्फ सार्भेनि एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोननो देखायनो हाथ'नाय नंला आङो बेनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजानि प्रब्लेमा सल्भ जायोबा आं नोंथांमोननो थाबैनो बोरै नोंथाङा अनलाइन नैबे एप्सनि मददाव आवास प्लास 2024 एप्सनि मददाव बोरै सेल्फ सार्भे खालामनानै लानो हायो बेनि नोंथांमोननो आपडेटखौ थाबैनो लाबोबाय दं नोंथाङा बेयाव हारसिङैबो हागोन नैबे एप्सखौ डाउनलड खालामनानै नोंथाङा नैबेयाव सेल्फ सार्भेयाव क्लिक खालामनांगोन आरो नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ बहायनांगोन आरो नैबेयाव नोंथाङा अथेन्टिकेट मोनसे डिटेल्स नुनो मोनगोन बे अथेन्टिकेट डिटेल्सआव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव फेस अथेन्टिकेट नोंथाङा बहायनांगोन नोंथांनि मोखांनि नोंथाङा पिक्सार लानांगोन बेफोरबायदि नोंथाङा स्टेप बाय स्टेप नोंथांनि लकेसननि डिटेल्सफोरखौ बहायनानै बेयाव सेल्फ सार्भे खालामनानै लानो हागोन प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि थाखाय आरो नोंथांमोना थाबैनो बे प्रब्लेमा सल्भ जायोबा बेनि नोंथांमोननो आपडेटखौ लानानै फैबाय दं दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ